Mà không ổn ra nè. Chỉ mà lang mà ổn ra nè. Ra làm cái là phải sản xuất ra. Không có được guys. Ah, pui kuna. Man start ho. Bola nih. Ini video ini dari satu guys. Hari video ku moja mono like, comment, share, subscribe खालामनानै हो ना guys. Sama mu. Oi, mamu. Ayo, jangan diskam rumah ayo. Biदिनो नांगौ सान्स गैला आरो बिदिनो नि guys. औ गैला जावनांगौमोन guys. होमबा नोंसिनि गेजेराव जों I love you थुलु सिगौमोन सिख्ला मोनो दा. लागाव लु. Okay. Laga hurufnya lengsip sih, guys. Deh. Thanks. Lengdi deh. Botol sih kun leng jelu gay guys ba. Oi. Laga huruf oi. बिर्डाओ नार्जारी का यूट्यूब चैनल सब्सक्राइब और सपोर्ट करने दिया बहुत मानी कष्ट करिसे बहुत मानी क्लास 2 3 बहुत मानी यूट्यूब साइज दिसे मानी ब्लॉगर हिसे यू बिर्डाओ नार्जारी दा यूट्यूब चैनल सब्सक्राइब लाइक सपोर्ट फॉर अबाउट दिस 1 मिलियन फुल सपोर्ट करने दिया गाइस थैंक यू प्लीज हेल्प मी थैंक यू Swrang Narzary bro ओके दा बिथांनि टुसनखौ बुंनानै आरोना गाइस ओइ सालायफ्रा Gelasin जाय So guys नै जों दा सानसुमा ब्र बिथां आरो आं आरो नै जोंना सेव बिथां जों दा पार्कआव खालामनो दै गनाय जायगा थांगोन जोङो पार्कआव स्टे खालामहैनो आरो जायगाखौ नायगोन आरो ओमफ्राय मेंबाय आसला दा बारनानै सिबाय जों दा थांगासिनो दं बिथां Swrang Narzary मोसौनि सिगाङाव पाब्लिकेसन आरो ना खावैनो पाब्लिकेसन माने मोसौनि सिगांसिम बारदावनाय आरो मोसौफ्रा नै बिराद बुरजा दंखायो ना गाइस बावनो बारग्रो बिथाङा बेफोरावनो लाना होदों लकेसनफ्रा बेनो गाइस बिथां Swrang Narzary दा दै गानानै सेरमांगारियाव दै लोंफैदों आरोना गाइस लोगोफोर गारमाया जाला नै बिजौ लानानै सेरमांगानि दैखौ लोङाबा फैगला नै लोगोफोर मैलाजोब आरोना नै उफाय गैया पार्कआव बिजौआव बारबायना मेंबाय बिथाङा बालाजोब दैयाथ' आयौ देनदा गिदिर जानानै होदों आरोना गाइस नै बिथांमोनाबो गाफोरजोबबाय नै बिथां Swrang Narzary ब्लग लासिबाय आरोना गाइस बिदिखौ नायबाय था दामि जागोन आरोना So hello guys जों दा Swrang Narzary ब्र'जों आंजों नै So finally guys जों दा सानसुमा आं आरो नै बिदा सासे दंबावो सेव जों दा दतमायाव गथ'फोरनि आदार खेला नायना होदों गाइस दिनै 30 तारिख लास्ट फाइनाल बेखौ जों नायना होदों गाइस जों दा सालायगासिनो दं नै दा जों लङाइ मोनफैबाय रामफलनि स्लुइस गेट मोनफैबाय गाइस जोंनि भिडिअआ एसे फानि बायदि जानांगौ गाइस दा जान्था फाग्ला आरो टेक्रे ब्र'खौबो लोगो मोनलायदों फानि जागोन भिडिअआ जान्था फाग्ला ब्र' नोंथांमोना सिनायखायो फेमास बयजोंबो सिनायजानाय बेयावनो जों लोगो मोनगोन माफार सोगोन नुबानो जाबाय आरोना आरो सिख्लाफोरखौ गोबां एदावगोन जोङो आइ लाभ इउ बुंगोन आरोना आरो दा जों सिख्लाफ्रासो नुबा आइया फैबाय आइयो आरो सानसेयाव फैलायबाय गाइस गाइस स' बिदिबा गाइस नायलायबाय था आरोना दामि जागोन गाइस जों दा नै सेरफांगुरि मोनफैबाय आरोना दा बिथाङा ब्लग लासिबाय नायना होगोन गाइस बिथाङा Swrang Narzary सेरफांगुरि फ्लाइअभार मोनफैबाय आरोना गाइस दा बिदा ब्लग लासिबाय दे लुजो बरिया नै बिदा बेनो गाइस ओइ Swrang Narzary भाइ का नै आमाथ' मेल्ला खायो आरे बहुत दलफु आसि आये दिखो आसि लोंसिबो मोनसाय इदिखौ के इदि आसि तो ये अरे भाइ पैसा रुपियाँ आसि ना कि आसि ना कि आसे हाँ आसि कौन आसि रुपये दिना को आमी तो
20 টাকা অনলি আছে 20 টাকা তোমার কত আছে আমার 10 টাকা আছে 10 টাকা আছে আমার 50 রুপি 50 50 টাকা হইছে হ্যাঁ আমি 20 টাকা আছে তোমার 10 টাকা 10 টাকা আছে আর 50 টাকা আছে 50 80 টাকা হইছে মাত্র 80 টাকা হইছে একটা 80 লাগি চল দিছে আরে তা বোতলটা lu mau siapa lu baru lu Dede oi Swrang Narzary yes yes brother kayak Dede tadi di sana Swrang চল দিয়া রে টাইম বহুত tuh sudah saya salah sudah biar guys seperti kalau ada video deh আরে यार মানে বাঘ না থাকে এই স্প্রেটা অনলি 80 টাকা রুপি আছে বহুত গরম আমি না টাকা নাই মানে অনলি আছে sudah salah biar guys Bye nih salah filmnya guys mana ini pasarku nah punya ada kan punya दा बिथां टेक्रे बर' मोनखौ लोगो मोनबाय आरोना गाइस बहा दोनदों ओमफ्राय बहा दोनदों औ दे दा जाना फाग्लाजों Swrang Narzary जों फैबाय आरोना गाइस ओइ थ' बङाइगाव दख'ना आरो नामदाव दख'नानि गेजेराव बेयो जासिगोन दा बे समाव जों हाग्रा हरनाय बायदि बानायथारमोन खोनासंनो नागिरनो लुबैनाय जोंनि गेजेराव मुंदांखा मेथाइ रोजाब जानानै बिथाङा फाइनालि गाइस जों दा थाङासैना बल नायनो नै बे बुस्थुखौ गासै नै बिदिनो गासै बास ओर टाइमआबो गैला नै मोनालांसै गैला दाना गाइस बलबो नायनाय जासै ओरै बेखार बुग्राबो आंनि मबाइला बाबारे गैया आरो फैसायाथ' नै जोंनाव बेसे दंबावो नै जासै थांसै जों गाइस आंखौ नायसिगासिनो दं आरोना दा ओमफ्राय जों दा खयथासोआव थांगोन मोना लांनो हागौ ना खिन्थु आय' बुहुद गोजान पार्कआवनिफ्रायसो फैदों जों गाइस बे दतमायाव फैसाया औ थार फांसनासोलाय जानाय नंला ना बिराद दुखु मोनदों आङो जेनेबा मालायफ्रा मोजां गारि मथर लानानै फैयो आरोना दा साइकेल इमान खस्थ' फैनानै दा ओंखामबो मोनजाया दैबो मोनलोङा इमान दा फैसाया 20 टाकाल'सै दा आजिखालिथ' 20 टाका फैसाजों मा मोनो जोंथ' ओरैनो फैनाय जाबायना नोंबोथ' बारनो हाला हनै नागारजोबना जारलालै गाइस नायलांबाय था गाइस बरिया जालाना बिथिङा नै सासेयाबो जाला बास जाजोब्बाय नामा थ' गाइस जों दा बल खेला नायफिन आरोना बल खेला नायफिनसै ना माथो खालामबावो ना फैनांगौ नायफिनसै गाइस जों दा लागावदो एसे इन्टारेस्ट खालामनोसै गाइस खेला सुटा मोनबायलै थुलगावफोराव बेरायफैदोंमोन गाइस दा बेरायखांनानै जों थांसै जालालै थांनांसिगोन दा थाब जाला दा जोखाङै होनानै टाइमआ जाबाय आरोना गाइस नै गाव बल खेला नायग्राफ्रा नै बिल्डिंआवबो गाइस जाबो नोंथाङा नै जालाखौ बिथाङाबो होलांबाय बलखेला जोब्बाय गाइस ओइ ब्रेक दंना गैया जाखो ब्रेक दंखायो दा नै जायगाफ्रा बहुद रिक्सलै
गारिफ्रा देनाखौनो मोजां सालायसै bo ब्रेक गैयाबाथ' दिगदार आरो लामाया ब्रेक गैयाबाथ' जाखाया आरोना गाइस जायगाफ्रा लागाव होलाबायलाय हाबलांबाय बोरै बोरै हाबलांखो बिलाय फाग्लालाय बिथांमोना होलांबाय सानसु नार्जारिया होलांबाय नै बिथांमोना बिगुरफ्रा मानसिखौ गालांलै आंखौसो गालांलायबावो आंखौसो गालांनो हायो जाम्बा गैयासो ओइ सालाफोर मा थरखर जालायो आंखौ गारबोलायबाय नामा ना बिगुरा आंखौ गारबोलायो गाइस आंखौ गारबोदों साला नोंसो जायो फै फै वाव वाव बायरे नंगौ जाखोलै सिख्लाव दंनो गाइस सिख्लाफोर नायलांसैलै गाइस ओइ थाब फैलै मा ट्रलेन नोंलाय थाब फैलै बिगुर सिख्लाव होबाय आरोना गाइस जोंनो दसेनो माला दुखुमानि बेसेबांबा गोजानाव फैबाय जों नोगोर स्पिड सालायबाय गाइस ओइ थाब फै दा मोना दा बिथां सानसु नार्जारिया सिख्लाफोरखौ आइ लाभ इउ बुंबाय आरोना बिगुरा आइ लाभ इउ बुंलायो बिगुरा गला बादसा नंगौ बायरे ना आया बिगुरा जालाबाय सिख्लाफोरनानै इंलिस जायासै नायदावनाया मोजाङानो जायोना अ गाइस जासिबाय आरोना गर'आव गलखेनानै जाफैना बिथांमोनाबो जासिबाय आरोना जासिब सबाय जासिबाय आरोना जों So finally guys, जों दा नै सानसु नार्जारि बर'नि एडमिसन लाफैदों आरोना दा मानसि बिरखाय लाफैनाय जायाखै गाइस दाहाय लायगोन आरो दा गाइस लाफिगोन ना सिगाङाव मोनोबा मोजां जायो आंजों